खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव मख'नांगोन दि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बत जरा बासबारि ओनसोलाव जा थार्मेल पावार प्रजेक्ट गायसननो नागिरदों बेखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय साननैसो सिगां खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदोंमोन दि जुदि बिटिआरनि रायजो राजाफोरा बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ फसंनो गोसो गैयाब्ला जुदि नाङा बुङोब्ला अब्लानिया धुबुरी नङाबा गवालपारा ओनसोलाव गायसननाय जागोन होनना फोरमायदों। आरो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननायनि गुबै जाहोनानो जाबाय बिटिआरआव गायसननायनि गुबै जाहोनानो जाबाय बिटिआरनि 1 लाख लाइमोनफ्रा बेयाव एबा 1 लाख लाइमोनफ्रा बेयाव खामानि मावनानै गावखौ मुखुबाव लाखिनो हागोन बेखौ नोजोर होनानैसो गायसननाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आरो बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बेबायदि बुंनाय बाथ्राखौनो माखासे मानि सुबुंफोरा थार्मेल पावार प्रजेक्टखौ बिटिआरनिफ्राय गुबुन जायगायाव लांनाय जासिगोन एबा लांनाय जाबाय होननानै गोबां मानि बाथ्रा बांसावनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे बाथ्रा बांसावनायनि सायावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि गिबि मन्त्रिया दासिमबो बेफोरबायदि थांखि लायाखै आरो बिटिआरनिफ्राय लांनाय जायाखै। आरो जुदि बेफोरबायदि सानदोंब्लाबो आथिखालनि जा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो साननैसो बिनि सायाव नायबाव आरो बिनि सायाव नेबाव होननानै खावलायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथाखौ रोखा खालामदों दि दासिमबो थार्मेल पावार प्रजेक्टखौ रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदि गवालपारा एबा धुबुरी जायगायाव लाङाखै, दासिमबो बिटिआर ओनसोलावनो दङ एबा बिटिआर ओनसोलावनो गायसननाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। এতিয়া চাওক আমাৰ মানুহবিলাকে বহুত কথা বুজি নাপায় আৰু কেতিয়াবা বুজি পাবলৈ টাইম লয়, তো সেইখিনি সময়লৈকে বহুত কিবা কিবি হৈ যায়। মই তথাপিতো আশা কৰি আছোঁ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি এটা প্ৰস্তাৱ ৰাখিছে নিশ্চয় অলপ সময়ৰ কাৰণে আৰু অলপ অপেক্ষা কৰিব, কাৰণ অসমত তেনেকুৱা প্ৰকল্প চবে বিচাৰি থাকে, কিন্তু এডভান্টেজ আছাম 2ত যি সুবিধা আহিল এই সুবিধাৰ ভিতৰত এটা প্ৰজেক্ট এটা প্ৰকল্প মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সম উন্নয়নটো হওক বুলি বিটিআৰ অঞ্চলত দিছিলে। আৰু আমি জন্মৰ পিছত আমি প্ৰথম তেনেকুৱা 18-20 হাজাৰ কোটি টকাৰ বিনিয়োগ বা এটা ইণ্ডাষ্ট্ৰী আমি প্ৰথম দেখিবলৈ পাইছোঁ। আৰু ছ'চিয়েল মিডিয়া ইউটিউববিলাকত যেনেকুৱা দিছে তেনেকুৱা ধৰণৰ কোনো নহয়, কাৰো তাত আধা কথাও মাতি যোৱা নাই, কিন্তু কিছুমান মানুহবিলাকে অলপ সুবিধাবাদী হিচাপে ৰাজনীতি কাৰণত বা বিভিন্ন তেখেতসকলে জনা কিছুমান কাৰণত এইবিলাক গণ্ডগোল লগাই আছে। মই আশা কৰিছোঁ তেখেতসকলে পুনৰ এইটো বিবেচনা কৰিব আৰু আমি তাত স্থাপন কৰিব পাৰিম।